Compare na.
नुवाबोबाय नोंथांमोन boleh gue nih duduk dengar nah hajo sini habdeng लोगोफोर हाजो सिंजों हाबदों आरो नोंथांमोन खोमसि नुजोबबाय
गोलैबाय हाजो दानखोनाय माबा दानख'नाय दन्दर आरोना गुदुं सिंनि ओंखारनाय वाव मोनबावलायबाय खोमादोंलै dondor guys dondor wow iya mobile goलैलायबायलै दैया दै गोलैबाय थानाय जायगाखौ मोनबा माथो थान्दा जालायगोनलै